Hai logoफोर आंनि बे आलु बर' YouTube चेनेलाव गासैबो फिन बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं जोंबो मोजाङै दं नै जोंहा बाबानो दिनै गारि गोदान लाबोदों जोंहा अनलाइनाव बुक खालामनानैनो मोनो बुम बुम लाबोदों नै गारि गोदान लाबोदों आनबक्सिं खालामसै आरो लोगोफोर 450 लादों बियो अनलाइनाव बुक खालामदों आरोना लोगोफोर नोंथांमोननो आनबक्सिं बानायनोसै Mama dong naide. Kari godanखौ नै माबायदि गारि गोदान इयो लोगोफोर नै बुम बुम बाबा नै मा गारि बियो मा नै नोंसोरनो फरायदो मोजाङैनो नै बाबा Unboxing नै गारि गोदाना जोंहानि बाबानो नै नोंनो सालायदो बाबा नोंनो लाबोदों दै बेयो बोरायबाय बे जिपसिखौ सालायला बेखौ गारहरदो है नै रिमटजोंबो खारो जाहैदों चार्जारबो दं नै चार्जार नैबे रिमट ओरै खारहोगोन आरोखि नैबेखौ माबायदि बिबा बेनो नामा चार्ज होग्राया नायदो आजा नायदो नै चार्ज होग्राया बेनो चार्ज होजाया रिमटनि बेयाव चार्ज होनांगोन आरो चार्ज होनानै सालायजागोन आरोखि ओरैनो दा बेखौ चार्ज होनायसै चार्ज होनि आं इयाव चार्ज होबा जागोन गाइस नै गारिया माबायदि मोजां ना गाज्रि कमेन्टआव खालामनानै सोंहरबानो जाबाय बुंहरबानो जाबाय लोगोफोर नैबे रिमट आरोना गाइस नै बेटारिनियाव पिक्सेल बेटारि जायो नै थरनै आरो बाबानि गारि बेखौ चार्ज होनानै उनाव सालायनोसै आरोना लादो बुम बुम लादो बेखौबो नांगौ रिमटखौ बेफोरखौ लाजानो गोजासो बिहरदोंमोन गाइस जोंहा गोजा बुरनाया बोरै गोमोसो फैखोथाय गोमोसो फैबाय गोजासोमोन सालायदो दे बुम बुम दे बुम बुम दे कार्टुनखौबो नांगौ लाजोब नै मबाइलबो ला गारि मालायनाव गारि गथ'फ्रा मालायनाव गेलेनाय नुबाथाय लाजोब मालायनि गेलेबा सेग्रा जा हारामि जाबाय बेखौबो नाङा बेखौ सालाय गथ'फ्रा मालायनाव गेलेनाय नुबाथाय मोजां नुयो ओमफ्राय गाव गावनो लाबोबाथाय लाया गारहरलायो इसिबां दामि गारिखौ मा जालायखो रागा जोंबाय गाइसमोन आंना फिसालाया गारहरलायो बिदिसो जायोलै बेटारि गारिखौनो गारहरनो नाङा जाहैदोंनो बाइकला बे मोजां आरो गंनै अबाव थाखोथाय गारिया दसेनो नांला आरो होमबा दाउ फेम्फा नांगौ दाउ फेम्फा नै बियो दाउ फेम्फा हनै बाबायासो लाबाय आयौ जेबो नाङा बेखौ कक' होन ABCD होन न' लादो मा खालामो दे बेयाव लिर जेबो नाङा मा जालायखो बेहाबा रागा जोंदो ओमफ्राय गारि सालायदो दोन दे बुम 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 गंसेखौ सालायना खोन्था होमबानो सालायगोन नै नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै
सालाय नों खुदै गलायथारदों आरो गसंनो हाबाय जाबाय आगाव दे बाय जोंना 12 मास जाबाय बार्थडे फैथारसिगोन एप्रिलनि 1 तारिखआव जाम्बा गारिया कार्टुनसो सालायो बेखौ सालाय बाबा ओइ बुं बे नङा गारि बुं बेखौ सालाय नै नाङा बेनो मासो जाम्बालै नोंलाय देलायग्राखौसो फसायो बेना बेयाव लादो माल दं गारख्लायो आंहा थिखोयो दे बुम बुम नैबे थरलि बिमा नैबे नै बोरैबाबा समायना नुलायलाङो सिख्लायावलाय मोजांथारबो दा लोद्रो जाथारबाय आरो दा लोद्रो जाबाय हालो बर' बिमाया नैबेनो जागोन फिसालायाबो हारामिथार जोंना